Kira dulu tuh. Ya udah. Dapat ini sekarang kemana naik sama apa? Sama deh, Pak. Gengनि मुङा जाबाय साम' लादाय गें साम' लादाय फाननानै जों बे गेंखौ गिदिर खालामगोन आरो उनावहाय गंनैसो खान्दाफोरखौ बायनानै आरो बे थिखादार कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय रां लुथिनांसिगौलै रां औलै औ औ होमबासो जों गिदिर जागोनलै जौगागोन सोर हाबगोन आखाइ दाख' औ बिदिब्ला हांसो खावग्रोनोसै गें गोदानखौ फरायग्रोनांगोन ना औ थाबनै थाब खोमा औ थौ आंनाव बथलनि दाम दं The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.